कार्बि आंलं लाहिनाव मिरु फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया थान्दै जख'न्थाइनि लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दं। बे हाबाफारियाव बोहैथि दाननि 2 फेब्रुआरिनिफ्राय जानो गोनांमोनब्लाबो महामारी कर'ना भाइरासनि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय दा सोरखारनि गोदान नेमखान्थि होनाय बायदियै बोहैथि दाननि 3, 4 आरो 5 मार्चआव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। बे हाबाफारियाव गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै नुजाथिफैगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारी बिथाङाबो नुजाथिफैगोन। लोगोसे बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय थुनलाइ आरो हारिमुआरि बादायलायनायाव बाहागो लानो हागोन होननानै मिथिहोदों। दानिया फै कार्बि आंलं लाहिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोदोम बसुमतारिया मा बुंदों आबुङै मिथिना लानि। 53थि जे बोसोरसालिया जथुमा आजिखालि जोङो थान्दै जख'न्थाइ होननानै बुङो बेखौ जे थान्दै जख'न्थाइ बियो थांनाय फेब्रुआरि दाननि 2, 3, 4, 5आव जानांगौमोनब्लाबो कभिडनि जे परिबेस बेखौ नायनानै जोङो एसे फावसायनानै मार्चनि 3, 4, 5 बे थारिखखौ जोङो थिग खालामना लाफिनदों। आरो बेबायदिनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 53थि थान्दै जख'न्थाइखौ जों खोब मेहेरगोनाङैनो खुंफुंनो थाखाय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो लोगोसे जोंनि बानजाय आफादफ्रा खोब माने हाबा मावनाया जोङो मेंनाय आरो बानाय गैयालासिनो हर सान जोङो मावगासिनो दङ। आरो जों बेयाव दायथ' आरो बिबानफोर होलायखादों। मोनफ्रोमबो साब कमिटिफ्रा गावबागाव दायथ' लानानै खामानिखौ मावगासिनो दं। जों फ्राय बेबायदिनो 70% दिनैसिम जोंनि खामानिया आवगायबाय। जोङो फैबाय थानाय समसिम जे मार्चनि जों 1 थारिखसिमहालागै जोंनि गासैबो खामानिखौ जोङो कमप्लिट बानायहैनानै 3 थारिखनिफ्राय जोङो जोंनि जे कनफारेन्स जोंनि जे माने थान्दै जख'न्थाइ बे थान्दै जख'न्थाइखौ जोङो मेहेरगोनाङै जों खुंफुंलांनो हाथारगोन होननानै जोङो सानो। मानोना जोङो जे 3 थारिखनि सिगां जाय जोंनि जे जथुमानि जिखुनु जाया खामानिखौ जोङो कमप्लिट खालामथारनायनि जों मोनसे माखौ सेस्था खालामदों। खारन जों जथुमा जानायनि सिगां बेखौ कमप्लिट खालामनो हायाब्ला जोंनि जिथुनाखि सावरायनांगौ गोनांफोर आयदाफोर हयथ' बेफोरो एसे हेम्पार गोलैगोन हिसाबै बिनिखायनो मोनफ्रोमबो साब कमिटिनि जे बिबानगिरि बिथांमोनहा गावबागावैनो जिखिनि मावनांगौ जिखिनि माने बेसाद बुस्थुफोर नांगौ बेखौ जगार खालामनायाव दा लाहार फाहार खालामनायाव खोब माने स्पिरिटै खामानि मावगासिनो दं। आरो बे समाव बे कार्बि आंलं जिल्लानि रायजो राजाफोरखौ लानानै गेलेनाय बादायलायनाय बायदि खेलफोर गेलेहोगोन होननानै खोनादों। बेनि सायाव मा बुङो? दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जख'न्थायानो जा बोसोरारि जथुमायानो जा बेयाव स्पेसियेलि मोनसे डिस्ट्रिक्ट जेनेबा कार्बि आंलंआव जादों होननानै कार्बि आंलं जिल्लानि गेलेगिरि बा बादायगिरि बिथांमोनहाल' बाहागो लानो हायो बा बाहागो लानो मोनो बे नङा। दुलाराय आसामाव थानाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव गेलेनाय बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय हारिमु बादायलायनायनि मोनफ्रोमबो जिल्लानि बेयाव माने मोनसे खाबु दंखायो आरो मोनसे जिल्लानिफ्राय जोङो साबैसे बादायारिफोरा बेयाव बादायनो मोनगोन बिनि गाइडलाइनखौ जोंनो मिरु बर' फरायसा आफादा जोंनो हरखाबाय आरो बेबायदिनो मिरु बर' फरायसा आफादा जोंनो हरबाय थाखायो। थिग बेबायदिनो बिथांमोना दाख्लैनि सानब्रैसोनि सिगांनो जोंनो बेखिनि गाइडलाइनखौ हरबाय आरो बे गाइडलाइनखौ जोङो गथै जोंनि जिल्लायावबो राननानै होबाय आरो मोनफ्रोमबो आसामनि दाब दाब जिल्लायावबो बेखौ राननानै हरबाय। आरो बेबायदियैनो जायफोर थुनलाइ बादायनो गोसो बा जायफोर थुनलाइ बादायारिफोर जायफोर गेलेगिरिफोर जायफोर माने मा होननानै बुंगोन बेखौ मोनफ्रोमबो इभेन्ट्सआव बाहागो लागिरिफोर बिथांमोना गावबागाव जिल्लाया बिसोरो मोनफ्रोमबो आसामनि दाब जिल्लायावबो बेखौ राननानै हरबाय। आरो बेबायदियैनो जायफोर थुनलाइ बादायनो गोसो बा जायफोर थुनलाइ बादायारिफोर जायफोर गेलेगिरिफोर जायफोर माने मा होननानै बुंगोन बेखौ मोनफ्रोमबो इभेन्ट्सआव बाहागो लागिरिफोर बिथांमोना गावबागाव जिल्लाया बिसोरखौ सेलेक्सन बेसिसाव सायख'लायनानै लाबोनानै नैबे जथुमायावनो बादायलायहोगोन। बेसेसो थान्दै ज' जागोन होननानै फोरमायदों नोंथांमोनसिम? जोङो दासिम स्पेसियेलि जोङो बानजाय आफादा आरो मिरुनिफ्राय जों मोनसे जोङो बेखौ मिरुजों गोरोबलायनानै जों बेखौ मोनथियो फ्राय बेयाव जोंनि थान्दै होननानै बुङोब्ला 4,000नि खम जों बेयाव थान्दैया माने 4,000नि बांसिन माने थान्दैया बेयाव बाहागो लागोन। आरो बेबायदिनो माखासे नोजोरबोआरिफोर थागोन। गोबांथार माखासे मानसिफ्रा जोंनि बेयाव माने उदाङै बाहागो लानो हागोन जिहेतुनिखि दाख्लै 15 फेब्रुआरिनिफ्राय कभिड-19नि जे गाइडलाइन बेखौ सरकारा बोखांनानै होबाय हिसाबै जों बेयाव उदाङैनो जोंनि जे मोनफ्रोमबो प्रग्राम जोंनि मोनफ्रोमबो इभेन्टखौ जोङो गोसो खुसियैनो बा खोब रंजा बाजायैनो मेहेर गोनाङैनो जोङो खुंलांनो हागोनखौ नोजोर होनानै बेयाव जोंनि बाहागो लागिरिफ्रा स्पेसियेलि जों डेलिगेट्सफ्रा नों 4,000 माने बे कनफार्म माने बे फैखागोन। आरो बेनि उनावबो गोबांथार नोजोरबोआरि आरो मानगोनां जोंनि
ओनसोलनि जे रायजो राजाफोर कार्बि आंलंनि जे बर' रायजो राजाजोंनो लोगोसे गुबुन जाथि जनगोष्ठी बिथांमोनहाबो आरो कार्बि आंलंआव थानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा जिल्ला कमिटिजोंनो लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि मोनफ्रोमबो बर' मोखां आफाद आरो दखरा बर' फरायसा आफादजोंनो लोगोसे दखरा बर' मोखां आफादफ्राबो बेयाव जोंखौ खोब सहाय आरो सहयोग होगोन होननानै जोङो आसा खालामो आरो बिथांमोना जोंजों कन्साल्टआव दङ आरो बिथांमोना फैनानै जोंखौ जेरैखि जाया जोंनि हाबाफारिखौ खोब मेहेरगोनाङै बारहोनो हाथारगोन बारहोनायाव जोंखौ मदद होगोन होननानै जोङो गोगोमै फोथायनाय दं। आलासि महरै सोर सोरखौ लिंहरदों नोंथांमोना? दा आलासि महरै बानजाय आफादा बिदि स्पेसियेलि लेंहरनाय जाया। आलासि हिसाबै बेखौ लेंहरनांगौबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान। जोङो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव जि गेवलां मेलाव जे गेवलां मेलनि बेखेवगिरि हिसाबै आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा गेदेमाखौ बेयाव गेवलां मेलनि माने बेखेवगिरि हिसाबै लादों आरो बेयाव गाहाय आलासि हिसाबै कृष्णकान्त हेन्डिके स्टेट अपेन इउनिभार्सिटिनि आगुनि भाइस चेन्सेलर बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लानो हादों आरो बिदिनो गोबांथार माखासे आलासिफोर दङ जेरै आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि गेदेमाजोंनो लोगोसे गोबांथार माखासे आलासिफ्रा मानगोनां गेदेमा बिथांमोनहा जोंनि बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेजोंनो लोगोसे स्पेसियेलि जोङो सोलोंथायारि बिथिंखौ लानानै दा नैबेयाव होदों बेजोंनो लोगोसे जोङो आदब आरो गावारि फालांगिनि गेजेरजों रांखान्थि गसंथानाय बेबायदि स्पेसियेल मोनसे जोङो सेमिनारबो लानाय जाहैदों सावरायमेल लानाय जादों। बे सावरायमेलनि गेजेरजों जों गोबांखिनि फालांगिरि बिथांमोन जायफोर माने गोसो गुदुं लाइमोन फालांगिनि मावनायनि बेलायावनो जा जों रांखान्थि आरजिनायनि बेलायावनो जा गोबांखिनि बाथ्राफोरखौ जों बिनि गेजेरजों सोलोंनो हागोन मिन्थिनो हागोन होननानै जों सानो। बेनिखायनो गोबां गोसो गुदुं बिथांमोना हयथ' बेयाव बाहागो लागोन आरो जों खावलायो ओनसोलनि कार्बि आंलंनि बर' रायजो राजाजों लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय बाहागो लानो फैनाय साफ्रोमबो थान्दै बिथांमोनानो जा साफ्रोमबो नोजोरबोआरि बिथांमोनानो जा बे सेमिनाराव बाहागो लानांगौ आरो जोंनि जे रांखान्थिनि जे माने जौगाखांनायनि जे आदबफोर जे माने टेकनिकफोर बे टेकनिकखौ बे सेमिनारनि गेजेरजों सोलोंना लानांगौ होननानै आं सानो। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।